लोगोफोर आं दिनै ओरैबायदि भयंकर माने जोंनि बर'फोरा बेफोरबायदि मालाबाबो संना जाफेरा बे नाखौ माबायदि संगोन आं नोंसोरनो देखायगासिनो दङ आखाया हांगार नांलायलांबायलै जेबो नङा दे ना साउथ इन्डियान स्टाइल संनाय ना नै बे नाखौ अनलि सारायाव 10 मिनिट 10 मिनिटल' होगोन बेखौ बे ग्रेभि संगोन आरो ना फार्स्टआव जों पियासफोरखौ मोनहोजोबगोन आं पियासफोरखौ बोरैहाय मोनहोयो बेखौबो देखायगासिनो दङ आरो बेखौ पियासफोरखौ टटेलि मोनहोखांजोबनायनि उनाव बेखौ नाखौ सायाव अनलि ओरैल' होनो हागोन बेनिफ्राय 10 मिनिटआवनो बेखौ बोखांगोन बे 10 मिनिटआवनो गोथाव जागोन हा बेनिफ्राय बेनि ग्रेभियाथ' ओरैबायदि गोथाव जाखागोन आं ग्रेभिखौ देखायगासिनो जों ग्रेभिखौ बोरै बानायगोन माबायदि मा मस्ला होयो जों देखायगासिनो दङ नाथाय 10 मिनिटआव बे नाया बोरै मोनगोन मोनसे माबाया बेसो जाहैबाय नंगौना नङा 10 मिनिटआव नाखौ बोखांना जानाया सहस खोथा नङा नंगौना नङा अब्ला जों बेयाव मोनसे बुस्थु होयो नायाव मोनसे बुस्थु होयो जोंनि बर'फोरा बेफोरबायदि संना जानायाथ' खमखा जोंनिया एवफ्रामना जायो आं देखायगासिनो मा बुस्थु होयो बे बुस्थुखौ होयोब्ला नाया हारसिंनो मोनो माने बे बुस्थुआ मा आं नोंसोरनो देखायगासिनो दङ बेनिफ्राय आङो जोंनाव गोबां मानसिफोरा ना संनानै देखायगासिनो थायो नाखौ ना गोजा ओरै फ्राय होयो ना थावआव फ्राय ओरै खालामनानै जायो बेयाव नायाव जेबो गोथाव जाया नायाव मा बुस्थु होग्रोनांगौ फ्राय होनायनि आगोलाव आं बेखौबो मालाबा देखायगोन नाथाय दिनैनि भिडिअआ जोबोद भयंकर माने साउथ इन्डियान स्टाइल संगोन आरो ना 10 मिनिटआव नाया बोरैहाय मोनो 10 मिनिटआव जों बोरैहाय नाखौ बोखांनानै जानो हायो ग्रेभि जाखांनायनि उनाव अब्ला बे भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर आङो नै दा नैयाव टमेट' पियास मिर्ची अदरक लसुन आं बेखिनिखौ बेयाव माने मिक्सियाव उनजोबना लाबाय लोगोफोर थाव अरा बारा जाबाय आंना साउथ स्टाइल संनो नागिरना थाव होबाय दे लोगोफोर आं देखायलायासै ओमफ्राय नै मा होदो कारि बाट्टा नोरसिं बिलाइ नै नोरसिं बिलाइ होबाय लोगोफोर नायनानै ला है नोरसिं बिलाइ रोदा गोलैबाबो जेबो जाया थावा दुंबाय थावखौ बांद्राय बुरजा होनाङा नायनानै लाबानो जाबाय येस बस देखते रे ना आंनि साउथ इन्डियान स्टाइल ना संनायखौ हे अराबो औवानि अरा बेनोलाय प्रब्लेमा खामजोबलाङो दसेनो गोमोरो बनबो बुथुमनो सोलाबासै है कारि पाट्टा दै लोगोफोर कारि पाट्टा ओहो डिस्टार्ब जाबाय लोगोफोर नै कारि पाट्टाया खामबाय ना बेनिफ्राय नै बेखौ होनसै दे आं बे बेयाव जेबो मसाला होथ'वाखै दे संख्रिबो होथ'वाखै बे ग्रेभिया ओरैबायदि टेस्ट जागोन आरो मोनसे बुस्थु होनो दङ नोंथांमोना साननो हागौ आरो मा बुस्थु होगोन बे नाया आं नोंसोरनो देखायगासिनो बे बुस्थुखौ आं दा दैयाव सोमनानै दोनदो बै बुस्थुजोंसो बे नाया मोनगोन हा साउथ इन्डियान स्टाइल हा अके जाथ'बाय बेखौ मोनहोगोन दे आं मोजाङैनो लोगोफोर बेखौ ग्रेभिखौ मोजां मोनहोनांगोन दै बे टाइम लायो हा देखायगासिनो सिन्था खालामनाङा संनानै जाबानो जाबाय न'आव नै लोगोफोर बरिया गोदौगासिनो थै अराबो बर'न जोबनासो गारहगोन नामा जाला नामा ना मानि हिनजावफोरा बेयावनोथ' अरजों ओंखाम संनांगौ होनबा रागा जोङोलै हिनजावफोरा बेयावनोथ' गेस नङाबा ओंखाम संमारा नै माबायदि ब्लाव जोङो दसेनो खम जायो थै बर'न जोबना गारहगोन नामालै गोदाव सोरावसो बेयावनोथ' रागा जोंमारो हिनजावफोरा ओंखाम संनांगौ होनोब्ला सोरबायाथाय गासैबो हिनजावफोरा नङा बनजो होनब्लाथाय सोरबाथ' ओंखामखौनो जाया होनलायो बनजोबा बाथ्राया थिगानो मार लोगोफोरियाव इसे आद्राक लसन होबोबाय दै आं देखायनाय जायासै हारसिंना उल्थां फाल्थां जाजोबलांबाय बेयाव गोदौबाय थानाय समाव होना होबावदो हा बेयावनोथ' हिनजावफोरा दिउ रागा जोंमारोलै सस नंमारा बेखौनो जों ओंखाम संना जाहोग्राफोरखौ सनमान होनो रोङा रायबोयोसो मा ओंख्रि संदोलै आयै जेबो गैया होनना बुंबा बिमाखौ बिब'खौ रायबोयोसो मा जेबो गैयालै होननानै बिमाफोरासो बिब'फोरासो मिथिगोन ना माबायदि खस्थ'यै सङो लोगोआ फैबाय आंनिया दासो नहीं मसाला भाई दे कौन सा मसाला देखो उसको हल्दी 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 हो लोगोफोर हल्दी हल्दी हल्दीराम
हिन्जावफोरखौ एसे फोरोङोलै सङै सङै जाथ' न'फोराव मिर्ची पाउडर नै मिर्ची पाउडार होबाय आरोबाव एसे ऑलरेडी पॉट ऐसे मन धनिया पाउडार बेफोरखौ नङाबा गोथाव जायालै नांथारगो एसे एसे होजोब्बाय दै मेरा मोबाइल जल जाएगा ये है हमारा साउथ इंडियन स्टाइल अरे बेतो दिनैना नॉर्मल जाबाय दै आज का बहुत नॉर्मल है हाँ ये गरम मसाला लेकिन ये स्टाइल और अलग तरीके से बना सकते हैं हम आज का थोड़ा सा दिनै इसे माबा जाबाय आरोना जोङो जल्दीबाजी जाबाय लोगोबो गैयामोन गासैबो बिजि गोजा ए देखो इसीलिए तो ये लड़की लोग है ना लड़की लोग इसीलिए तो खाना बनाता नहीं है ऐसे गुस्सा आता है अब इतना ये कर दिया तो फिर वही तो इसलिए तो गुस्सा आता है जैसे दो डाला उसमें इतना जलता है इतना गुस्सा हाँ नमक डाल दिया हम थोड़ा सा नै लोगोफोर नै ग्रेभिया माने दै दंमोन ना बे ड्राय जागोन बरिया राननांगोन गोथाव जायाबा आंखौ बुंलै नोंसोरो गोथाव जायाबा आंखौ बुंबानो जाबाय 10 मिनिटावनो ना मोनहोगोन आं अनलि 10 मिनिट सब मसालाखौ होजोब्बाय दे जोङो इसीलिए तो गुस्सा आता है लड़की लोग ये लकड़ी से खाना बनाओ बोलने से सही बात है देखो कितना मुश्किल है काला भी हो जाएगा शक्ल टेस्ट नहीं आएगा हाँ इसीलिए तो थोड़ा लड़के लोग को भी समझना चाहिए उसको हाँ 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 नहीं रानबाय दै ओमफ्राय नै लोगोफोर बे बुस्थुजोंनो 10 मिनिटाव मोनगोन बे मा मिन्थिबायना इमलि थिंख्लि बिदै माने थिंख्लि बायना मोनोना इमलि बे थिंख्लिखौ जोङो दै गुदुङाव सोमबाय सोमनानै नै बे थिंख्लिखौ बेयाव होनांगौ ना संबा थिंख्लियाव जल्दी दालो ये है उसका बेनो आरो बैनिसायबो माबाया आरोना बेनि 10 मिनिटाव नाया बोरै मोनगोन दा बे थिंख्लिजोंनो मोनगोन नाया जानो हागोन न'आव संनानै बे ग्रेभिया ओरैबायदि टेस्ट जागोन आरो बुंनांगौ गोनां जेबो गैला आरोना बेयो नाया गोथाव जायाब्लाबो अब्ला नोंहा वाह अभी लड़की लोग बना के खाएगा मेरा जितना भी दोस्त है फैन है नाय लोगोफोर नाय बे थिंख्लि बिदै होबाय दा नाखौबो जों बेयाव आं ना होनायखौ देखायगोन अब्लानो जोब्बायबो मोनबायबो लोगोफोर दा नै दै एसे होबाय दै माने मानसिया आंनो प्रब्लेम जादों दे हारसिं जाबाय दङ लोगोफोरा बिजि दै एसे होबाय ओमफ्राय बेखौ दा जों गोदौनो होसिगोन गोदौनो होनानै नाखौ बेनि सायाव होसिगोन अब्ला नाया होनबाय नै नेक्स्ट भिडिअ आङो बे नायाथ' संबाय नेक्स्ट भिडिअ आं अनलि 10 मिनिटावनो नाखौबो ग्रेभिखौबो मोनहोगोन नारेंखलनि दे पानि दे हा माने नालेंखरजों सङोब्ला माबायदि होनांगौ मा होनांगौ आं बेखौ देखायबावगोन टटेल 10 मिनिटावनो नेक्स्ट टाइम गासैबो मोनजोबगोन माने ये उबलना है उसके बाद मच्छी डालनी है लोगोफोर नै नाखौ होबाय बे बयल जाबायना नै चलो नै ओरैल' होबाय जोङो बेखौ जेबो एराबो हा बेखौ जों एराबो अनलि 10 मिनिटाव मोनगोन आरो आं नेक्स्ट भिडिअ मा होनदो 10 मिनिटावनो नालेंखरजों माबायदि ना सङो बेखौ देखायगोन आं संनानै जा नै दा आं बुजायनोसै आरोना जों बेयाव थिंख्लि रोसि होदों नालाय थिंख्लि रोसिया मा खालामगोन बे ग्रेभिखौ टमेट' पियासनि जिथु ग्रेभिखौ ना बे थिंख्लि रोसिया गोथाव खालामगोन थिंख्लि रोसिबा बिराद गोथाव जायो ग्रेभिया बेनिफ्राय बे नाखौ मा खालामगोन बे थिंख्लां रोसिया गोरा खालामगोन बेखौ एरा जों बे नाया बाया हा जों बेखौ जेबो एरखाला अनलि 10 मिनिटल' दोनगोन बे बिब्दिनो दोनगोन जोङो बेखौ ओरै इसेल' जास्ट लाइटल' एरना होगोन आरोना बेयावनो बे नाया मोनसिगोन जादा हो गया बे मानसि नाया एसे बुरजा जाबाय जोंनिया थैबायलै थेवब्लाबो जेबो नङा मे थिंख्लि रोसिदा हारसिंनो मोनगोन बे मच्छी ज्यादा हो गया सिर को रख दो नहीं तो सिर को क्या करेंगे फ्राई करके खाएंगे कल हाँ सिल्वा सर सिर को रख दो नहीं आएगा सिर डालेगा सिर को छोड़ दे इससे मावा जाबायलै छोड़ देना रेन्द' सिरखौ रेन्द' कोई बात नहीं माने खर'खौ होजायासै आरोना खर'आबो बिदिनो मोनगौमोन आरोना माने बेनो आरोना लोगोफोर सोरबाफोर न'आव बेफोरबायदि संना जानो गोसोब्ला बेयाव जों जेबो खोबनाङा बेखौ खोबनांगौ गोनां जेबो गैया ओरैनो बेनि ओरैनो मोनगोन बे माने थिंख्लि रोसियानो मेन आरोना बेबायदि ना संनायाव थिंख्लि रोसियानो मेन आरो फ्राय खालामबाबो ग्रेभि खालामबाबो आरोना नाखौ फ्राय खालामनानै ग्रेभि खालामना जायोब्लाबो थिंख्लि रोसि जोबोर गोथाव जायो थिंख्लि रोसिबा अब्ला आं जोबनायाव मोननायखौ देखायनोसै नोंसोरनो नाखौ लोगोफोर एसे माबाना होबाय आरोना नै
नहीं थिंकली ऋषि ना नायानो स्टाइल जाला कवर में हाँ डाल उसको के ना। फ्रिज में रख देता हूँ खाली थोड़ा ऑयल डाल के मसाला हाँ, डाल हाँ, के फ्राई करके हाँ, ನೋಡ್ರಿ ಅಲ್ಲಿ फुल ಇದು ಆಯಿಡ್ ಮಾಡ್ತಿದ್ದೆ लोगोफोर नै 10 मिनिटबो जायाखै आरो ना नै जों नाखौ बोरै मिन्थिनाय बोरै जाखो स्टाइला नाय ओरैबायदि समायना जाबाय बे थावा नै जमा जाजोब्बाय ना बे थावानि नानिफ्राय ओंखारनाय थावानि जमा जाजोब्बाय अब्लानिया जों मिन्थिबाय माने बे नाया मोनबाय आरो ना नै बे थावाव हमना मोनसिगोन नै थावानि बोरै जाजोबदों नै सिंनिफ्राय ओरै फैनानै नै नायाबो आलादा स्टाइल जाबाय आं दा देखायबावसिगोन दे अके नै मोनबाय आरो ना नै 10 मिनिटबो जायाखै बे नाया लोगोफोर नै मोनबाय हा लोगोफोर आं 10 मिनिट दोन्दोंमोन ना आं बेखौ 10 मिनिटनि एसे बारा दोन्दों दै दिनै हा नै आं माने गोबाव खालामदों आरो ओरैबायदि स्टाइल जादों आं नायदोंमोन हा नै आयु नै ग्रेभिया ओरैबायदि गोथाव ओमफ्राय नाया बोरै जायो नायदो नै आथा लाथो जाजोबो आरो ना नै नायलाय नाखौ नायनै नै आं जाना देखायनोसै खोमालै एसे आयु नै मोदोम नै हाइस्ट टेस्ट जायो नैबे नै लाथो आयु लोगोफोर संनानै जादो न'आव जोबोर गोथाव जायो ना ओमफ्राय आरो लकेल न'नि नाखौबा गोबाव दोन दे बे न'नि ना नङा सालाननि ना नै बेयो अयथासार गोथाव जागोन दा जानो लुबैबायलै आं थानो हाला नैखौ नै बे बुस्थुआ नै गोथाव जाबाय लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै